सिक्सडिल आरो मा होनो बेलेन ब्लकनि बाथ्रा फारागथिखौ लानानै मोनसेल' जानांगौ बा आलादा आलादा जानो मोना होननानै बुङोब्ला आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो बर'लेण्ड डिक्लेयार खालामनानै होबानो जाबाय स्टेट डिक्लेयार खालाम जोंनोथ' काउन्सिल नांखायानोमोन दानो काउन्सिलखौ केन्सेल खालामनानै स्टेट क्रिएशन खालामनानै होबानो जाबाय मस्ट वेलकाम बेनि नलेज गैयै सासे वर्डलेस एमपि जानानै इन्डिया बायदि मोनसे पृथिबीनि देरसिन गणतन्त्रनि सासे बिगोमा जानानै बिथाङा जे बे बाथ्राखौ आं बुंदों बे सोंखारिथावना बाथ्रा दाखालिनो बुंखांखाबाय बिथाङा आसामनि जारिमिनखौ मिथिया बिथाङा गाव आसामनि असमिया नंगौना नङा आंहा बिनि सायाव डाउट दङ जायनि जाहोनाव बे आसामनि हिस्ट्रिजों सोमोन्दो थायै जाय बर' हारिया बिनि थागिबि बिनि गुदि खिथा मोनथियै जाय बर' हारिनो ब्रिटिशफोरानो ट्राइबेलफोरनो 1886 मायथाइयावहाय बेलेन ब्लकखौ क्रिएट खालामनानै गालांबाय बेनि नलेज गैयै सासे वर्डलेस एमपि जानानै इन्डिया बायदि मोनसे पृथिबीनि देरसिन गणतन्त्रनि सासे बिगोमा जानानै बिथाङा जे बे बाथ्राखौ आं बुंदों बे सोंखारिथावना बाथ्रा आरो बिथाङा जुदि सिक्सडिल आरो मा होनो बेलेन ब्लकनि बाथ्रा फारागथिखौ लानानै मोनसेल' जानांगौ बा आलादा आलादा जानो मोना होननानै बुङोब्ला आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो बर'लेण्ड डिक्लेयार खालामनानै होबानो जाबाय स्टेट डिक्लेयार खालाम जोंनोथ' काउन्सिल नांखायानोमोन दानो काउन्सिलखौ केन्सेल खालामनानै स्टेट क्रिएशन खालामनानै होबानो जाबाय मस्ट वेलकाम